लोगोफोर नोंथांमोननि थाखाय नेचार पाब्लिकेशनाव मोनसे साख्रिनि रादाब नुजाफैलायबाय। दा नोंथांमोनहा जायफोर बिथांमोना साख्रिनि रादाब नेगासिनो दंमोन, साख्रि एप्लाइ खालामनो सानगासिनो, नोंथांमोननि गेजेराव दिनैहाय नुनो मोनसिगोनलाय। साख्रिया जोबोद मोजां। नोंथांमोना दा फारियै नायलांबा मिथिनो हानाय जागोन। बेनि सिगां नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बेफोरबायदि इनफरमेसन मोनबाय थानांगौनि थाखाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो। फारियाव अब्ला जों फारियै नुदों बाहाय नोंथांमोना नुनो मोनदों डिपार्टमेन्ट अफ कमिशनार अफ टेक्सेस आसाम टेक्स डिपार्टमेन्टनि जोबोद मोजां साख्रि। हायोबा एप्लाइ खालाम। नोंथांमोनहा जायफोरा साख्रि गैयैयाव नोंथांमोना नागिरबाय थादोंबा हायोबा एप्लाइ खालाम। क्वालिफिकेसना मिलायोबा ओरैनो डाटा बे जाहैबाय कमिशनार अफ टेक्स डिपार्टमेन्टनि नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जादों। बाहाय जुनियर एसिस्टेन्ट पस्ट जबनि मुङा पस्टनि मुङा जुनियर एसिस्टेन्ट। बाहाय 18टा पस्ट दङ, 18टा केटेगरियाव मेनसन गैया। केटेगरि मेनसन माने मा नोंथांमोननि थाखाय एसटि एससि बेबायदि जेबो मेनसन खालामनाय जायाखै बाहाय। जायखिजाया टटेल होदों। ओमफ्राय जास्ट लिरना होदों रिलेक्सेसन फर एसटि एससि जायफोरा कनस्टिटिउसननि बा गभर्नमेन्ट रुल्स बादियै जेसेबांनाखि केटेगरिनि जानाखि मोननांगौ दं, रिलेक्सेसन मोननांगौ दङ, रेहाय मोननांगौ दङ, बेफोर थागोन होनदों। मार्कस सिस्टेमावबो जानो हागौ, इयार्स एज सिस्टेमाव जानो हागौ, गासैयावबो। लास्ट डेटआ आगस्ट 2 आगस्टआव जोबहैगोन लास्ट डेट 2 आगस्ट। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों बेथननि बेलायाव सिगां फार्स्टआव 14,000 बेनिफ्राय 49,000सिम प्लास ग्रेड पे थादेरगोन होनदों। गभर्नमेन्टनि पे होयो ग्रेड पे 6,200 ग्रेड पे मोनगोन। एज लेभेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन 21निफ्राय 38 इयार्ससिम बाहाय एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय ओरैजाय इडुकेसन क्वालिफिकेसन नुगोन। ग्रेजुवेट जायखिजाया डिसिप्लिननि आर्ट्स साइन्स स्ट्रिम जायखिजाया स्ट्रिमानो जाया मानो नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों। बाहाय ग्रेजुवेसन जाबानो जागोन होनदों। नाथाय कम्पिउटार नलेज मास्ट जागोन। 6 मान्थ जानो हागौ, 1 इयार जानो हागौ, जायखिजाया। बेनिफ्राय अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना नायनो मोनगोन बाहाय www.com.assam.gov.in नोंथांमोना बाहाय सार्च खालामनानैबो बाहाय डाइरेक्टलि अफिसियेल एडभार्टाइजमेन्ट नुनो मोनगोन। अदेबानि नोंथांमोननि थाखाय बाहाय बुंनाय जादों अफिसियेल अरिजिनेल एडभार्टाइजमेन्ट जाय पेपाराव होनाय जादोंमोन। बे पेपारनि एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोननाय जागोन। डिसक्रिपसनाव नोंथांमोना बाहाय लिंक दङ। लिंकनि गेजेरजों बेखौ डाउनलड खालामनानै खेबसे नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय बाहाय होखादों नै डिसक्रिपसननि लिंकआव दङ, नोंथांमोना बाहाय हाबनानै नायबानो जाबाय। बेनिफ्राय एप्लाइ खालामनायाव गोबाङानो कुइसन खालामसिनो अफलाइन, बे अफलाइन प्रसेस। नोंथांमोना बाहाय अफलाइन प्रसेस जायोब्ला नोंथांमोना गोबाङानो गोनो गोथो जानानै फैयो। जायफोर जुनियर दासो बावैसो गोदान साख्रि एप्लाइ खालामनो नागिरदों बिथांमोना मिथियानो। नोंथांमोननि थाखाय खेबसे बुंना होखाबाय। स्टेन्डार्ड फर्म थाखायो बाहाय इन्डियानि जोंना बे स्टेन्डार्ड फर्मआव एप्लाइ खालामनांगोन। स्टेन्डार्ड फर्मआ जाहैबाय नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेजों डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। आं होखाबाय PDF फाइल नोंथांमोना डाउनलड खालामनानै ला, प्रिन्ट खालाम। ओमफ्राय प्रिन्ट खालामनानै बाहाय जेसेबां मा बिनाय दं बेखौ हरफाबाजोबबानो जाबाय। स्टेन्डार्ड फर्मआव थाखायो। ग्रेजुवेट लेभेलनि होदों जिहेतु ग्रेजुवेटनि सार्टिफिकेट हरखानांगोन। कम्पिउटार नलेज बिदों जिहेतु कम्पिउटार नलेजनि सार्टिफिकेट हरखानांगोन। नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनांगौ गैया। बेनिफ्राय कास्ट हरनांगोन जोंहा केटेगरिनि मोननांगौनि थाखाय जोंहा रिजार्भ जानांगौ थाखाय कास्ट सार्टिफिकेट हरफानांगोन। बेनिफ्राय भटार ID बायदिसिनाथ' थाखागोनानोखा। ओमफ्राय नोंथांमोना पेन कार्ड टेक्स डिपार्टमेन्ट हिसाबै पेन कार्ड थाखाथारनांगोन। पेन कार्डआव हरदो, फट' गांनैसो हरफाबानो जाबाय। मेनसन गैया बेनि थाखायनो आं बुंगासिनो दङ। बेनिफ्राय नोंथांमोनहा बेखौ बाय पस्ट हरनो नांगोन। पस्टनि गेजेरजों हरनाय जिहेतु नोंथांमोनहा लास्ट डेटआ 2 आगस्ट हिसाबै 2 आगस्टनि सिगां सहैजोबनाय जानांगोन। अब्ला 2 आगस्टनि सानब्रै सिगां पस्टआव सोनांगोन लास्ट नोंथांमोना। आरो दानिफ्रायनो खालामबाय था, सोहरबाय थाबा थाब सहैगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय स्टेन्डार्ड फर्मआव लिरनो नांगोन टु कमिशनार अफ टेक्सेस आसाम दिसपुर गुवाहाटि 6 बे एड्रेसखौ लिरनांगोन इनभेलपआव। आरो इनभेलप सायावबो लिरनांगोन टु हरनायाव। बेनिफ्राय नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआवबो 2 होनानै फार्स्टआव नोंथांमोना बिनि सेन्ड खालामहरनांगौनि अफिसाव बेखौ लिरनांगोन आरोखि। टु कमिशनार अफ टेक्सेस आसाम दिसपुर गुवाहाटि 6 बेखौ लिरनांगोन। बेनिफ्राय हरनांगोन। ओमफ्राय इनभेलप सिङाव नोंथांमोना कल लेटारनि थाखाय नोंथांनि कल लेटारनि नांगौनि थाखाय बेवहाय इनभेलप मोनसे हरबानो जाबाय सेल्फ एड्रेस लिरनानै इनभेलप। ओमफ्राय बेनिफ्राय ₹5नि रेभिनिउ टिकेट सिथाबना हरबानो जाबाय। पस्टआव मोनखायो बेखौ 5 नङाबा 10 जायखिजाया हरबानो जाबाय। दा बेखौथ' हरखानांगोनानो सिगाङावबो नोंथांमोना बुंखानाय जाहैबाय। अब्ला नोंथांमोननि गेजेराव दिनैनि साख्रिनि रादाबा मोजां जाबाय जानो हागौ। नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामगोन। आरो नोंथांमोना दासो गोदानै फैनायबा सोरबाया चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। नेचार पाब्लिकेसन बयबो मिथिगौ। आथिखालाव नोंथांमोननि गेजेराव जायफोर नायबाय थायो बिनि थाखाय थेंक इउ। अब्ला लोगोफोर नोंथांमोना हाजासे शेयार खालामनानै हो जाहाथे लोगोफोर बयबो साख्रिखौ लानो हानाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।